Halo. Ini bukan naik sih sih. Ini bukan naik. Jangan jauh ke tanah. Abo, hidup free hidup. Gojanthों sih. Ini Mujang. Apa? Belum dia. Jauh ke tanah, belum nanggunan. Abo sih na, begini. Ikut. Good. Foto munisilan sih dia. Masih menan berat sih nama. Bisa siapa supi ke? Siapa sih supi ke? Posisi. Siapa sih nak kita isap saja. Mau jadi kau langgar. Borjan na. Berat macam. Mau aja mendang saya kau lagi. Macam na? Kamu dah kemai? Kamu betul menjadi nak berat. Kamu menjadi. Ayo. Deh. Ang lajo. Kapan jauh tak? Aduh, ini. Yo. Đây bóng đi xin là thế Mình đang đông. Hào dẫn phi đỉnh. Phi đừng không? Mau ăn ra gần. Cá giá tung giá dùm gần. Đây. Đây. Mới rằng. Đây. Ồ. Đi cái đi. Mari ra khởi không ra. Mới rằng ra đây là na. Đi mana makan ini men. Dia Kaligau जाहैबाय गामिया निउ बासबारि होनो New bus. कारिगावनि 6 किल'मिटारसो साहा Damak आवदां बाजार सेर जाहैयो Audang Bazar. खामानिया मारै सोलिनानै दं दासान्दि? खामानिया दिनसे मोजाङैनो सोलिनानै दं दा बे आदैहा बिराद गिदिर साहा बागान दं रायजोफोर एसे कन्टेक्ट खालामनो हागोन साहा बिलाइफोर नांगौब्ला दासो सिनाय जायो होनबा दे आदै बिदिब्ला वा मैगंफ्रा थोलायथाराखिसै नामा गोदान हाबावबाय टमेट' बा मामाखौ हागोन टमेट' गोजा औ ओमफ्राय दे खरा हानांगौनो नोंस्रा नै बुस्थुफोर थोआखिसै खरा खरि हादो औ ओंखाम जाग्राखौ एसे देखायसै लोगोफोर नायलांबाय था ओंखाम जाग्रायाव र' 1 मिनिट ভাত কেনেকুৱা হৈছে দাদা বহুত ধুনীয়া হৈছে ভাত বহুত ধুনীয়া হৈছে না কি খাইছে উমা বাপৰে উমা বেদৰ না বঢ়িয়া দিদি কি খালে মাছ মুৰ্গী ভাত ঠিকে ভাত কেনেকুৱা হৈছে ভাত ভাল হৈছে ধুনীয়া না চব ধুনীয়া অ'কে থেংক ইউ ফৰ কামিং हिन्जाव गोदान लांग्राफ्रा बिसोरनो मारै दं खिन्थुजोब्बायसो नामा ओंखाम मोनजाजोब्बाय ना ओंखामा माबायदि जादों गोथाव बबे जायगायाव लांगोन नोंसोरलाय सथ' बरजान हौवा गोदाना गैथ'वा माब्ला नुगोन हौवा गोदानखौलाय दा 7थायाव नुगोन ना बिराद मोजां इउटुबारनि न'खरनिफ्राय लांनोसै आरो नोंसोरो देंखोगिरि न'खराव लांनोसै नङा होमबा नंगौ ना मा मेथाइ खनोमोनलाय बे न'खरनि बिदा होननाय खोनादों
बाजैलै बाजै रेफे रेफे ना नंगौ मा नंखागौ मोसाग्रा जायखिया औ हिर' बाव हिर' बावसो औ कालचारनि न'खराव लांसै इउटुबारनि न'खरनिफ्राय बा बे बिराद मोजां जासिगोन रायजोफोर नायलांबाय थादोल' दा हाबाखौबो जोबोद मोजां इन्टारेस्टिं जागोन खोमा लोगोफोर नायलांबाय था नै जोंना बैराथिफ्राबो बिराद मिनि बाला बाला बिउटिफुल गोजाथार हाथाय रिगि रिगि नै नायखादों ओंखाम मोनजायाखै हाबाब बेनोथ' बर'नि नमसो नोंसोरथ' रावखौबो गाज्रि मोननो हाया गाज्रि मोनबाथ' बर'खौसो गाज्रि मोननाय जागोन ना मोनजाथ'आ आरोना लोगोफोर दे बिदिब्ला बाजैमोन थेंक इउ खस्थ' लानानै जिरायबाय थानायनि थाखाय नोंसोरखौ हाजार गोजोननाय थाबाय हाबलां दं माबार बिराद गिदिर जानानै दङ हेल' आदैमोन आदैमोना हिनजाव गोदान लांनो फैदों ना दे माबोरै दं दे मोजाङै दं मोजां सफैबाय मोजां लांसै दा खयथायाव लांगोन नोंसोरलाय जोंखौ माला हरो जों सयथायाव लांनो सानदों खोन्थानाय बादिबा 6टा आरो मा जायो समायासो जोंथ' जेबो बुंनो रोंला जाहैबाय हिनजाव गोदानाथ' बे गामिनि फुथिमारिनि जाहैबाय क'क्राझार फुथिमारि आरो बे हिनजाव गोदाना मामोन न'खरनि एसे मिथिगौ नामा आदैमोन हिनजाव गोदाना मा न'खरनि एसे मिथिगौ नामा जोंथ' मिथिलालाय बेखौ हिनजाव गोदाना इउटुबारनि न'खरनिफ्राय जायो बर'नि सासे गिदिर इउटुबार दङ मा नाममोनलाय आलफ्रेडनि न'खरनिफ्राय बेनि बिदानि फिसाजोखौनो लांगोन दा आदैया माबायदि न'खराव लांगोन आदैमोनहा बेबो जोंनाबो थिगैनो दंखायो आरो नोंथाङाबो मिथिनो हागौ नोंथां नुकुल बावदाखौ मिथिगौ नुकुल बावदा अके देंखो बे बर'नि कालचाराव ओंखारग्रा नुकुल बावदा ना आदैना बिनि फंबाय दुइसिन आरो मा मेथाइआव बाहागो लायामोन बे बेखौथ' जों बुंनो रोंला जायखिया बिनि फंबायानो लांगोन आरो बेखौ ना दुइसिनथार बेयो बाजैलै बाजै होनलायनाय मेथाइआव फाव माबा गादोंना एलबाम थेलबाम बायदिसिनाफ्राव आरो दा लोगोफोर बे दिनैनि हाबा बिराद इन्टारेस्टिं जासिगोन दा बरायनायफ्रावबो जों नुलांगोन देखायबाय थागोन नोंसिनो नायलांबाय थादोल' बे बिथांमोनानो दिनै हिनजाव गोदानखौ लांनो फैदों आरो बे हिनजाव गोदाना 6टा जानाय लोगो लोगो बेनिफ्राय ओंखारलांनो हासिगोन खोमा दा रिसेपसन सोलिगासिनो दं बिथांमोना बे इउटुबार न'खरनिफ्राय देंखोगिरि जोंनि कालचाराव ओंखारग्रा न'खर फेमिलियाव लांसिगोन आरो दा बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दं नङा मादै नायलांबाय थानोसै जों दे गोजोनथोंसै दे थेंक इउ होनदो रियाखै दे देंखो दे मिनि दे इनि होदो वा मा रागा जोंनाय बायदि जायो दे मिनि जाथारबाय गुड गार्ल नानि माखौ जाखो खोन्थादो दे मा ओंख्रि जाखो दे ओमफ्राय बे गल फिंगार ओमफ्राय दालि गल फिंगार ओमफ्राय मा जाखो बानलु बानलु जायाखैना बेदरखौलाय बेदर फिस जादों फिस ना जादों जायाखै फिसबो जायाखै गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों दे बुरजा जा दे बुरजा जा नै जोंना नानिया हेल' नानि ओरैनो मा नाम टुनु बसुमतारी भेरि गुड जादो दे फिस जाबाय फिस ओमफ्राय मा जादों गल फिंगार दे खोन्थाहरदो
आखायाव नै आगर दंलायलायो मा नाम थिना अबाव फरायो अबाव फरायो डान बस्क' स्कुल मा क्लास मोनखो UKG ना आपार प्राइमारि UKG माने आपार प्राइमारि ना ओंखामा गोथाव नंगौना नङा गोथावथार दे ओरै खालामदो बाय बाय जाबाय हाबा जाफैदों नामा आदै हाबा जाफैदों मारै दं दाथ' मोजाङैनो दङ जेनेबा मोजाङैनो दं ना आदैया बे गामिनिनोमोन आरोना आदै नामखौ बावबायसोलां मामोनलाय आदै सोंफिनबावबायसोलां बिनय होनो बिनय बसुमतारी जोंनि खुरमाफोर ओंखामफ्रा मारै जाखो जाबाय मोजाङै जाबाय मोजां जादोंना मा बेदर जाखो जायाखै जायाखिसै बेदर होदों निरामिस जाबाय मोजां जादो आदै दे बार्थडे जागासिनो सोलिगासिनो दं सेलेब्रेसन खालामनांसिगोन औ सेलेब्रेसन जासिगोन नोंना मा पार्टियालाय आंना पार्टिया ओरै डेन्जारसो मा पार्ट बियो गासिबो दंजोबो अमा दं दाउ दं ना दं बेदरनिसो बिदि रानग्रासो नामा नों बे दै लोंग्रासो जों दहाय माने दै लांहाबबायना बेहाय सानसे गाहाम थाबाय ओरै नैबेलाय नैबेनि मोनामनायजोंनो जों जानाय बायदि मोनखाबाय देखायलाय एसे आयौ जेबोआनो जायाखै माथो ओरै नालाय ओरै ना मा बेयाव दाउ दङ लाय नायनायनि दाउआ नै जोब्बाय नै एवबानांगौ गोदागासिनो दङ आरो सिथारनांगौ दंबावो ना हरैहाय गोदाबावनांगौ दं नै बिसोरनो मा आसलफ्रा बिसोरबो हमबाय बिनाजारा बे नोंसोरखौ लाबानो गोदानाङा ना गोदानाङा माने गोदानाया गावसोर गोदान लाबोगोन जों खालि एवथिंनायल' फोमोननांगौल' दे बिराद मोजां ओमफ्राय ओरैथिं थांनाया औहा ए आवाव डेन्जारखा नायबानो जाथावथाव नुखायो बेहालाय ना एवग्रा दंसै बियो ए दाउआ नै सिथारनांगौ मेरला दङ मा दं मिरामिसा रायजोफोर मिरामिसा मा दं टमेट' आलु मिक्सार टमेट' आलु मिक्सार पुरा मिरामिस ओरैहाय ना बरियाखा दालि जहल टमेट' चाटनि मा दं सालाद दंबावो नामा नैबे नामा इनसार्जआ जोंनाबा औ बेखौ कन्टेक्ट खालामबानो जाजोबो